नमस्कार खुलुमबाय गुड मर्निं आंनि गासैबो लोगो नोंथांमोन आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आङो मोखांबो सुवाखै जा सिखारदोंल' आरो खारखांबाय आरो आं सिखारनानै ओरै गामिजों खारखांबाय आरो बेयाव आंनो ओरैबायदि थानो थाखाय फेसिलिटि होदों जोबोर मोजां मोनदों नोंथांमोननो देखायनो नै बेयाव आं थादों बिसनाबो होदों आंनो मुसारि गासैबो जेनै फंबायजों जों थादों बेवहाय बेनिफ्राय दिनै दा एसे अखा हागासिनो दं आरो ना फंबाय बेखौ हरलाय लेगगारखौ आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा खोन्थानि मैया आंथ' न'निफ्राय फैबाय थाबाय नङा अब्ला न'निफ्राय फैबाय थाबायब्ला मा जाखो आं जेबो मिथिया खैला मैलायाव मा जाबाय दङ आं जेबो मिथिया आरो ना फैगासिनो दङ बिन्दास बाइक सलाय फैगासिनो दङ ओमफ्राय फैयै आंखौ मा जाखो मा संखो मादै ओंखाम जानबाय आबैया ओंखाम जानबाय जोंहा फुङावनो दे आबै दे अखा हादों ओमफ्राय फैयै खामफ्लायाव जिरायबाय आं ओमफ्राय आं ओमफ्राय फैयै जेबो नङा फैबाय थाबाय आं जेबो मिथिया माने बेवहाय मा जाबाय दङ मिथिया आरो बेयाव मोनसे प्रग्राम जाबाय दंमोन आरो सोरनिबा आं जेबो मिथिया फैबाय थाबाय बेनिफ्राय आंखौ माने बेनिफ्राय 2 किल'मिटारल'सैमोन आं मोनफैथारसिगौमोन आरो ना ओमफ्राय 2 किल'मिटारल'सैमोन ओमफ्राय मोनसे बर' गामिमोन बेयाव मा जाखो अमा मासेया मा जाखो एसे उन्दैद्रायबो नङामोन अमाया फिसाद्रायबो नङामोन गिदिरमोन एसे मिडियाम आरो ना गारियाव डाइरेक्ट हाग्रानिफ्राय ओंखारनानै गारि सिङाव हाबना होबाय बे हाबना होबाय नालाय डाइरेक्ट गारिया गोलैबाय ओमफ्राय आंनाव बेग दंमोन बिखुङाव बेग आरो हेलमेट दंमोन नालाय आं ओरै खल बारनानै गोलैबाय गोलैनाय लोगो लोगो मा जाखो जेबो जायासै आं मानो होनबा बेगा आंखौ सापर्ट खालामबाय आरो ना ओमफ्राय बेगा आंखौ सापर्ट खालामनाय आं जेबो जायासै आंनि देहाया ओमफ्राय नै आंनि बाइकनि लेग गार्डआ मोननैबो गलांजोबदों आङो जेबो बुंथ'ला आरो ना आङो बाइकखौ देखायथ'ला लेग गार्ड मोननैबो गजोबलांदों आरो ना बेनिफ्राय आंखौ भगबाना मानो थाखाय बेहालासै फैनो होदिया आं बेखौसो सानो आरो बेहालासै आंखौ मानो मोनफैहोदिया भगबाना लामा ससेयाव आंखौ मानो बेफोरबायदि अमाया बेफोरबायदि बारस'नानै आंखौ मानो बेफोरबायदि खोलैखो आं बेखौसो सानो आरो ना ओमफ्राय एक्सुवेलि आं बुंनो गोनां नङामोन माखासे गथ'फोरा आंनि कमेन्ट बक्सआव हरदों आदा नों माथो अमाजों गोलैदोंनो होननानै अमाजों एक्सुवेलि आं गोलैदों नंगोन बाट भगबाना आंखौ बुंदो आरो फंबाय नों बेयावनो गोलैनानै दसे सम थाथ' ओजोंनि प्रग्रामा जोबग्रोनो हो बेफोरबायदि खालामदों माने भगबाना आंखौ नों जेबो जाया बाइकआ एसे बायगोन जेबो नङा बाइक बायनाया बेफोरबायदि जाहैदों आरो बाथ्राया आं बेखौ सानो आरो ना माने भगबाना आंखौ माने नों बेयाव थांथ'नाङा नों बेयावनो थाथ' ओरै होननानै बुंदों आरो ना आं बेखौ सानना लादों आरो मानि थाखायबा आंखौ ओमफ्राय आं गोलैबाय नालाय गोलैनायखाय आं मा खालामबाय आंनियाबो गोसोआ एसे दुरबल जाबाय बा इमान डेन्जार अमाया हाबनानै गोलैबाय गारिबो बायजोबलांबाय आंबो दुखु मोननायजों लोगोसे थाबाय दुखु मोननायजों लोगोसे 2-2.5 घन्टा जिरायनानै आरामसे फैनायसै आरो ओमफ्राय उनावसो मिथिबाय आं बेयाव मा प्रग्राम जादोंमोन आरोना उनावसो मिथिबाय आं नै मालाय ओंखाम एवदों ओइ खामजोब्बाय ओंखामा सोरानि एरना हो बेनिफ्राय गासैबो संजोब्बाय ओंखाम ना फुंनि आंनो सोरा जाहोगोन बेनिफ्राय बेफोरबायदिनो आंनिया गारिया बायलांबाय लोगोफोर जेबो नङा आङो बुंनो गोसो गैयामोन नोंसाबो संनोसै दे आलु फ्राय एवना जा दे बेनिफ्राय बिब्दिनो गोलैबाय आरो गारियाबो बायबाय जेबो नङा मोजाङै मोजां दङ आं दा मोनफैबाय दा आं किसु गोबां दायो जागोन जोंना प्रग्रामा नोंथांमोना फैनो गोनां भिडिअ नुनो मोनगोन आं बेखौनो खोन्थाबाय आरो आं एक्सिडेन्ट माने गोलैदों गारिया बायलांदों बेनो आरो ना माने आंखौ भगबाना बेयाव लासै फैनो होआसै आरो ना थाथ' नों दायो थां होननानै बुंदों आरो ना बेखौ आं जेबो सानाखै नाथाय मानसिफोरा बेखौनो मायबा सानगोन होननानै आङो जेबो नङा अब्ला नेक्स्ट भिडिअखौ नेबाय था आंनि लोगोफोर
आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द।